खोनासंदोंना रायजोफोर नोरजों नाहर बेवहाय जेसेबां बिमाफोर दङ फिसा दंना गैया नोंस्रा फिसा थानायखायनो बिमा आरो बै जायगायाव थांनानै दाबा बबेनि फैलालै होसोनांगौलै होनना होसोथारगोनसो आङो बिदि बुंहैनांगौबा नङा होमबा औवानि फैलालै बे होसोनांगौ सालाखौ हादानाव थाहैनाय लोगो लोगो ओरैबायदि जोंहा खहा जायो नाम्बार वान मा खहा जायो जोंनि सम्पति जोंनि इयुन जोलै जोंनि न'खरनि सम्पति गथ' गथाया खहा जायो दा बे हादानाव जायफोर दंहैयो आं बुंगोन बिसोरनि 80% गथ'फ्रा स्कुलाव थाङा स्कुल दंसै बे हादानाव गैया स्कुलावबो थाङा बिसोरो दा बे फारसेथिंबो जोंहा धंस जालाङो आरोखि हादान एवनायानो जोंनि समयसानि समाधान नङा जोंनि समयसानि समाधाना जाबाय गथ' गथायखौ मोजां गियान होनाय क्वालिटी एजुकेशन होनायासो सादा पेकेटआवबो लिरनाय दं टबाकु कसेस केन्सार होननानै सादा जायोबा केन्सार जायो होनना जौ लोंनानै मोखां बुनानै लिभार बुनानै अनेक थैयो आजिखालि बाजाराव थैया होमबा बेखौ नुनानै खिन्थु रावबो जौ लोंनो गिया जिबिनि थाखायनो बियो खैफोद गोनां दाउमा दाउसा जिब जुनार मानसि दुमसि जेसेबां दङ जिउ गोनां बिसोरनि थाखायनो बियो खैफोद गोनां नाथाय बे खैफोदखौ जोङो दिनै मोनजानाय नङा बिनि खैफोदखौ मोनजागोन जोंनि फिसा फिसौनि समाव दा जियानो जा आंनि जायगाया जाबाय मानास हाग्रामाजों नांजाबफानाय आंनि ओनसोला बेनो हाग्रा नैबेनो गामि आरोखि जों उन्दै समनिफ्राय जोंनि ओनसोलखौ नुबोदों जों जेला उन्दैमोन तारमाने दिनैनिफ्राय 30-35 सिगांसो नैबे टपिक्सखौ लानानै सावरायदोंमोन हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनाया इयुननि थाखाय खैफोद गोनां माने 20-25 बोसोर सिगांसो बे आयदाखौ लानानै जोंनि जायगायाव सावरायनाय जायोमोन खारन 15-20 बोसोर सिगांसो जोंनि जायगायाव बेबायदि जाथाया जायोमोन खिन्थु बियो गैला दा नोंथांमोननियाव सावरायनो गोनां जानाया जाबाय हयथ' नोंथांमोननियाव दाबो दङ दा मामोन आं मा होननो नागिरदों दिनैनिफ्राय 30-35 बोसोर सिगां जोङो मेगनजों नुदोंमोन जोंनि जायगानि ओनसोलनि आं गामि दरसेनि खोथा बुङाखै दा बिथां सांग्राङा थांबाय थायो जोंनि जायगायाव बिराद गिदिर मोनसे एरिया बे ओनसोलनि 80% मानसिफ्रा 80% न'खरनि मानसिफ्रा बे हाग्रा बारियाव थुरि एंखोर दंफां नाहा मैहा थाङाब्लानो ओंखाम मोनजायामोन माइरं थफ्ला लानानै 10-15 दिन गाहाम हाग्रा बारियाव दंफां दाननो थाङोमोन बेनिफ्राय 10-15 दिननि उनावहाय दैमाजों फोजावनानै दंफां लानानै फैयोमोन बेनिफ्राय जोंहाय बायग्राफ्रा जाहैबाय जोंनि खोलानि पाठशालानि नलबारिनि हारसा मुस्लिमफोर 15 दिन दंफां दानखांना फैनानै बिसोरो बेसेबां मोनो हयथ' 2000-3000 माबा मोनसे मोनो मा खोनायोमोन दाना दंफां दाननो थांखालि दखाननिफ्राय जे बाखि लांबाय सोरबा बे दखाननि बाखिखौबो मारिनो हायामोन दाना बे दंफांजों सोर माहाजोन जादों बे पाठशाला नलबारिनि हारसा बांगालफ्रा क्ररपति जादों खिन्थु जोंनिया बेनो सामफ्रामबो दाननांगौ खारन माइरंनिल' बेबायदिमोन आरोखि बिनिफ्राय बहुदानो थुरि एंखो थुरिया जाहैबाय मा दा थुरिया हाहैबाय फुङाव बिनिफ्राय दिनै हानायखौ लाबोनानै सान्दुङाव लामनानै दोनबाय मैया हानाय जि लामनानै दोननाय फोराननानै दोननाय बेखौ खाथुबनानै बाजाराव फानहैलायबाय बाजाराव फानहैना फाननो हाबा माइरङा मोनबोबाय फाननो हायाबा माइरंबो मोनबोला बेनिफ्राय मा जायोमोन जोंनि बै समनि लोगोफोर उन्दै क्लास 4-5-6 आव फरायनायफ्रा बिमा बिफाया जेला थुरि एंखोर फाननो थांबाय अब्लाथाय बिसोरो मा न'आवहाय ओंखाम दोआव दै गुदुं होनानै दै गुदुंखौ माइ जिगाबजों फुदुंबाय थायोमोन
दाना सामफ्रामबो फाननो हाया जेला फाननो हाया अब्ला मा जाबाय बे गथ'फ्रा बे दै गुदुंखौनो लथासे गाहाम लोंनानै उन्दुनानै थाबाय मोनायाव रानबाय माने अखानायैबो रानबावबाय बोथिनै बोथिथाम रानोमोन बेबायदि अबस्था ओंखायनो साननाया मा जाबाय दानिया बे ओनसोलनि मानसिफ्रा बेनो जोंनि जिउ हाग्रा बारियानो बे हाग्रा बारियाव जों दंफां दानाब्लानो थुरि हायाब्लानो एंखोर दानाब्लानो मै गावहैयाब्लानो अमा गावहैयाब्लानो जों ओंखाम मोनजाया गतिके बेयो जोंनि जिउ जोंखौ रावबो होबथानो हाया सानस्रिया बेबायदि थारमाने ओमफ्राय मा जाबायमोन आन्दलन बे समावहाय एबसुनि आन्दलन एनडिपिनि आन्दलन बड' मुभमेन्ट आरोखि दा बेवहाय साफ्रासिफ्राबो रावबो थांलिया गिनानै खारजोब्बाय मोनसे जायगायावल' ज' थायो डिउटिबो गैया सरकाराबो आन्दाज लाला आरोखि दा बेबायदि जाबाय बेबायदि जानायनि उनावहाय जोंनि जायगानि माखासे बुद्धिजिबिफोर इन्टेलेक्सुयेलफोर बिसोर सिन्था खालामबाय बेनिफ्राय मा जाबाय 1992 आव बे मानास हाग्राखौ इन डेन्जार खैफोद गोनां बे मानास हाग्राया जोबसिगोन होननानै सारा बुहुमावनो फोसावबाय थारमाने वर्ल्डआवनो बे मानास नेशनेल पार्कखौ बुहुमावनो मोनथियो बयबो दाना मा जाबाय बे मानास नेशनेल पार्कआ गैला जोबस्रांलांसिगोन आरो बिनि फोजोबग्रा दायनिगिरिया जाबाय बर' जाथिया होननानै फोसावदों 1992 आव बिनि उनाव मा जाबाय बे ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल साननो हनो रोंनाय मानसिफ्रा बयबो ज' जानानै सिन्था खालामबाय जे बेबायदिजों जानाय नंलिया फैदोंबा एवग्राफ्रा फैखायाखै आरो बै जायगायाव थांनानै दाबा बबेनि फैलालै बे होसोनांगौलै होनना होसोजागोनसो आङो बिदि बुंहैनांगौबा नङा होमबा औवानि फैलालै बे होसोनांगौ सालाखौ दा बेबायदि आरोखि थांनो हागोन दा बेरायहैनो हागोन बिनिफ्राय बै सानस्रिफ्राबो सोलायलाङो आरोखि जेला नोङो जों हाग्रानि मानसि जों हाग्रानिनो मानसि होननाय सानस्रिखौ नों जेला गारगोन अब्ला जोंनि साननाय हनायाबो सोलायलांगोन थारमाने गोजौ थाखोनि जागोन नाथाय जोंनि सानस्रिया जुदि खालि बेयावनोबा आरो मा जागोन बेयावनोबा मा जागोन दा आंथ' मिथिगौ हादानाव थाहैनाय लोगो लोगो ओरैबायदि जोंहा खहा जायो नाम्बार वान मा खहा जायो जोंनि सम्पति जोंनि इयुन जोलै जोंनि न'खरनि सम्पति गथ' गथाया खहा जायो दा बे हादानाव जायफोर दंहैयो आं बुंगोन बिसोरनि 80% गथ'फ्रा स्कुलाव थाङा स्कुल दंसै बे हादानाव गैया स्कुलावबो थाङा बिसोरो दा बे फारसेथिंबो जोंहा धंस जालाङो आरोखि दा बेखायनो आङो नोंथांमोनखौ बुंगोन रायजो राजा बिथांमोनखौ दा हादान होननाय बाथ्राया माने जोंनि बर' जाथिनाव मा होननानै बुंनो नागिरो थैजों फैफानायलै होनलायना बुंनो नागिरो आरोखि नेभार मालाबाबो जोंनि थैजों फैफानाय बुस्थु नङा बियो दा जोंनि सानस्रिया मा जादों दा बे गोबां जायगायाव जोङो माने हानि मियादि पाट्टा मोनबाय सनितपुरानो होन बाक्सायानो होन उदालगुरियानो होन जोंनि जायगायावबो गोबाङा हानि मियादि पाट्टा मोनदों दानि मोनसे समाव बेबायदि हाग्राफारिखौनो एवस्रांनानै थादोंमोन दिनै हाया मियादि पाट्टा जाबाय दानिया गोबाङानो मा जालायबाय गासिखौबो नंजोबा दै साफा सानै आरो गोबां आरोखि हाया मियादि पाट्टा जाबाय नालाय जाय हानि दामा 30-40 हाजारमोन दा बिनि दामा 12-15 लाख थाखा जाबाय आरोखि दाखालि मियादि पाट्टा जानायनिफ्राय दाना 12-15 लाख थाखा जानाय लोगो लोगो बिसोर मा जालायबाय 10 बिघा गोजों हा बेसेबां जागोनलै 12 लाख करै बिगासेयाव 1,20 लाख थाखा हाखौ जाव फानगारनानै गोदान एवगारलायबाय 1,20 लाख थाखा मोनबाय ना गोदान एवबाय दा आरो नङाबा मा खालामबाय आं नोंनो 1 लाख होगोन थाङा थांखि एवैफा आंनो नोङो 15 बिघा एवनानै हो नोंनो आङो 5 लाख होगोन बेबायदिबो जादों आरोखि दा ओंखायनो आङो बुंगोन बियो एक्सुअलि जोंनि जाथिनि मोनसे हुदा आरोखि थैजों फैफानाय नङा दा बेखौ जोङो जेलानिखि गारनो हानाय नङा जि जायगायाव दाबो आं गासिबाव होनाखै दे दा गोबां जायगायावथ' बियो गैला हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनाय हाग्रायाव हाबनांगौनि सिन्ताखौ गोबां जायगायाव सिन्ता खालामला आरोखि दा खिन्थु जि जायगायाव जोङो सिन्ता खालामबाय थागोन बे जायगायाव मा होनना बुंदों
जों गुबुन बिथिंखैजाय जोंहा मा जाबाय थागोन खहा जालांबाय थागोन आं दहाय होननाय बायदि हो गुबुन बिथिंखै जोंहा खहा जालांबाय थागोन सामाजिक बिथिङावबो खहा जालांगोन फारसेथिं जोंनि गथ' गथाया नस्थ' जालांगोन गथ' गथायखौ जों मोजां गियान होनो हानाय नङा गथ' गथायखौ मोजाङै जों फोरोंनो हानाय नङा हादानाव थायोबा जोंनि अबस्थाया बेबायदि जायो आरो बे हादानाव थानानै मानो सानफ्रामबो हादानाय नेवबाय थाखो खोथाया बे आरो कुइसना नङा होमबा हादान माने हाग्राखौ फोजोबस्रांनाय खोथायावनो ओंखारलांदों आरोखि दा ओंखायनो आङो बेवहाय थानाय रायजो राजा बिथांमोनखौ फंसेल' खोथा बुंसिगोन जे हादान एवनायानो जोंनि समयसानि समाधान नङा जोंनि समयसानि समाधाना जाबाय गथ' गथायखौ मोजां गियान होनाय क्वालिटि इडुकेसन होनायासो दा बेवहाय थानाय जेसेबां हाजिरा खामला मावनानै जाग्रा मानसिफोर दं थेला बोनानै जाग्रा मानसिफोर दं दा बिसोरनि न'खरनि जारिमिनखौ बोरलायोबा जों नुगोन दै हमनानै ला बेवहाय सोरबा सासे थेला बोग्रा मानसि दङलायनो बिनि न'खरनि जारिमिनखौ बोरलायोबा जों नुगोन बिनि न'खरा थांनाय 100 बोसोरनिफ्रायनो थेला बोखायो दाने बिनि बिबौनि बिफायाबो थेला बोयोमोन बिनि बिफानि बिफायाबो थेला बोयोमोन बिनि बिफायाबो थेला बोयो दा गावबो थेला बोयो आरो गाबोन बिनि फिसायाबो थेला बोनो थांबाय दङ दा बेवहाय जोंनो मोनसे चेन्ज नांगोन बेवहाय जोंनो मोनसे सोलायनाय नांगोन दा सोलायनाय नांगौबा बै न'खराव जों मोनसे परिबर्तन लाबोनांगोन बे न'खराव जोङो बिनि परिबर्तनखौ लाबोनो गोनां मा खालामनांगोन जोङो बे न'खरनि सासे गथ'खौ जों टारगेट खालामनांगोन माबायदि बे गथ'खौ आङो मोजाङै सोलोंथाइ होनोसै मोजां गियान होनोसै मोजाङै लेखा फोरोंनोसै मास्टार खालामनोसै प्रफेसार खालामनोसै डक्टर खालामनोसै इन्जिनियार खालामनोसै होननाय खोथाखौ जोङो सिन्था खालामनो नांगोन खारन जोंनि फिसाफ्रा जानो हायो मिथिबायना जोंनि जेसेबांखिनि बेवहाय आं बुंबाय जेसेबां गथ'फोर दङ खोनासंदोंना रायजोफोर लिरजेनना हर आंखौ बेवहाय जेसेबां बिमाफोर दङ फिसा दंना गैया नोंस्रा फिसा थानायखायनो बिमा बेवहाय जेसेबां बिमाफोर दङ आरो बे बिमानि जेसेबां फिसाफोर दङ दै जेसेबां फिसाफोर दङ बिसोरो मा होनना बुंदों साफा मास्टार प्रफेसार डक्टर इन्जिनियार जानो हायो बिसिनाव बे टेलेन्टआ दं बे सक्तिया दं बे पावारा दं बिसोरनि गोरबो सिङाव दा बेखौ जोङो बायजोआव दिहुनना लाबोनांगौ मिथिबायना